लाइटबो नांगौ सार खोमसियो लाइटबो नांगौ खोमसियो लाइटआ आंना मानै खुनु मैदेर फैयो मोनायाव सार मैदेर फैयो मैदेरखौ लिंहर जायोसो कारेन्ट गैयाना जोंना नै खोमसियो कारेन्ट थाबा मैदेर फैयो बे मेथाइआव माथो खनलाबाया मेथाइआनो माथो बिराद मोजां मारै होनामोनलाय मैदेरखौ मैदेर फैयो आं गियो ना बोरैबा हादानाव मैदेर फैयो हादानाव मैदेर फैयो बेफोरखौ खोनासंना थाथ' र' गथ'फोरनोबो गासिबो होजोबनांगौ ब्लेंकेट होदो ट्रिपालखौ होदो गानग्रा जोमग्राफ्रा हयथ' गाबोनफोर दा मोनायाव जास्लाबाबो जानो हागौ गावजों गाव खोन्थालाय मोजां नङा अबस्थाया बिदि थाया मानसिया मैयाबो लांदां सानाय सार जाबाय मोनालायबाय दाबो जों र' माइरंखौ नै एसडिसिआ बुंदों लाबोगासिनो दं होनना बुंदों माइरं दालि माइरं दाल आरो फैयासै निमक तेल दे बोथिसे दे गावजों गाव खोन्थालाय हयथ' सोरबा सोरबा खोनायाखै जानांगौ दावराव जालायनो नाङा आं मोजां मोनाखै जायगाया थानायनि अबस्थाखौ नुनानै त्रिपालआ माबा त्रिपाल ओमफ्राय ब्लेंकेट दिनै हरसेनि थाखाय ओमफ्राय दा खुनुरुखुम माइरं दालि लाबोसिगोननो दे माइरं दालि थाव गुबै लाबोगोन होनना बुंदों लाबोगासिनो दंनो मिथिबाय दानो लाबोगोन दा सार खोन्थाबाय नै सारा एसे बेरायना नायलांदो जों थानायखौ नायनानै दा रायजाहरनो आङो बे हाबनाय माने बे खेब सोरबा सोरबा मा बुंहरगोन आंखौ हाबनाय माने चालियाबा ओरै रायलाय मेडिकेल चेकआप जाबाय मोनायाव दा आङो चिराङाव मिटिं खालामगोन 2:30 सानाव सफैगोन खेनसेल जाया सेंग्रा सिख्लाफोर माखासे फरिखा होग्राफोर दंबावोसो बेखौबो जोङो रायज्लायदों गैया होमबा बेफोरखौ जों सिन्था खालामदों दायथ' लानांगोन जोंनो रावबो गैया दे साबसे मेट्रिक फरिखा होग्रा दं साबसे हायार सेकेन्डारि फरिखा दं फटाफट बे ब्लेंकेटआ मोजाङै सफैदो ओरैनो लेखा सफै थाबा सफैना सफैया लेखा होबाय थादों medicine to initial preliminary nagibanan na mahali baladanor amar baladan andar na medicine beshi ya ya saray ilas paran re बेफोरखौ खोन्थाखाब्रा बिलासपारानिफ्राय बिसिम सफैनो बेसेबां टाइम लायो जोंबा खोन्थानो हागोन ना बिलासपारानिफ्राय बिसिम फैनांगौबा 4 घन्टा लाखा 3-4 घन्टा लाखायो मिथिबाय सोरनिफ्रायबा खोनानानै होफैदो खम्बला बबावथ' न'आव सोना लादो दङब्ला आबाद त्रिपालालाय आं सोंबाय थादों बेखौनो त्रिपालाबोथ' दानो बुङोब्लाथ' लाना फैगोन
나를 소비랑 가고 뭐 어떻게 날라지고 막 마감이 나 사우 다니도 안 되고 아호 apa itu album কোনো এতিয়া হ'ল আমাৰ আদিবাসী হওক বড়ো হওক কোনো ব্লেংকেট কিবা কিবি নাই মই কৈছোঁ ইহঁতে আনিব দিম কিন্তু আপোনালোকৰ গ'লে ব্যৱস্থাটো লিখি দি দি যাব কিছু নালাগে আপোনালোকে চাউল দালি আলু মাছ আহি ধুনীয়া লিমিটেড আপোনালোকে এইবিলাক পাৰে চাউল দালি মিঠাতেল বা কিবা কিবি আছে আৰু আমাৰটো হ'ল লিমিটেড ব্লেংকেট थारपुलेन এইবিলাক দি দিয়ে डाक्टार बुंबाय माबानानै खालामबायनानै मोजां खानानै आरो ओमफ्राय नायलांबा हामगौ होनदोंमोन जोङो ओमफ्राय ब्लेंकेटजों दानि सफैसिगोन 1 घन्टा 1.5 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा समय ला जेनेबा जुबाय बेयाव फैग्रोगोन आदिबासिफोरनोबो होगोन नोंसोरबो होगोन बयनोबो एखेखासै सोरबो बिराद खस्थ' मोनबाय ओमफ्राय ब्लेंकेटजों फैग्रोगोन